खारबाय माने खारबाय सिखा मानसिया बिदि जाहैजोबबाय। हेल' लोगोफोर, दिनै गोदान ब्लगाव नोंथांमोनखौबो बरायफिननाय जाबावबाय। दिनै आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, माने बथल कम्पानियाव थांनो नागिरदों। दिनै बथल कम्पानियाव माबायदि बथल बानायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै। नोंथांमोना आंनि ब्लगावहाय थाबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो हागौमानि बथलखौहाय माइनाव दैनि बथल सोनाय बथल बानायनाय बेखौ बोरै बानायो आं बेखौहाय नोंथांमोननो हागौमानि दिन्थिनो बा शेयार खालामनो नाजानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। एसेनोसै, आं थांगासिनो। बथल पेकिं खालामदों। दै बथल लोगोफोर, दै बथल किटचेन रुम। सोमजिबा एथ' बिनो ओमफ्राय एसे बुंना हो मोनसे। मा बुंनांला? मा बुंनो? जिखुनु माबा मोनसे दाहाय बुंगोन आं ना। rumah gue. Tinggal botolku bisa bahagia, nah kasih. Botolku bisa bahagia. Sudah, jangan dulu ini, mas mau nanti. Baik, sudah bisa kan? Ada di sebelah sini. Jangan ini malah bisa. Ini di sebelah. Yang bahayanya, itu sini. Gue jangan-jangan kan berada di nilai lah.
खामनायसो मोनजासिगोन नामा दिनै बिकास बाबाया नायद' आरो जानो फैबावबायसो ओंख्रिनाबो नागिरदों जोंना नायदो माबायदि बिनि ओंखाम संनाया नङा बिकास सानैबाय थादों ओंख्रिखौ माला मोनजागोन होननानै बिकास नङाब्ला जों सारसिं जादों एसे जाखांबाय जोङो थांद' बोरै थांसिगोन बिकासआ खारबाय सिखाबासिया बिदि जायोबा दिनै ओंख्रिया गोथाव जानाय नङा आंसो फाजा एवलाबायसै मोदोमफुल बिबारजों फान्थाव बरियानो मोनखाबायलै ओंख्रिया गोथाव मोनामबाय लोगोफोरजोंनि ओंख्रिया बरिया नुदोंलै गोथावनो माबायदि संदों ओंख्रिया जोंना बरिया गोथाव जादों दाहाय जानांसिगोन र' मा जायो फान्थावखौनो सावनोसैलाय र' मा ओंख्रिया एसे बोरैबा जादोंलै जोंना ओंख्रिया थावखौ नांसिगोन सानजौनि ओंखाम राननाय ओंख्रि राननाय मोनजाबाय दिनै जासाबनोसै बेजोंनो सेंग्रा जिबन भाई बियाव सियाव खरा नायथ'यि होयो होननायालाय कफि लाब्रा माबायदि जादोंथाय खानाय खुब्रेनो संनायसो एसे खामदोंमोनबो ओंख्रिया दासिम थिगानो खामदों दे हायदो सुजु खानाय खुब्रेनो संनाय गावदांखौसो जाबाय गावदांखौसो लिंहरनांसिगोनलै बे हिन्जाव जाना मोसानायाव ना नांबाय जिराय जागोन नोंना गोथाव ना गोथाव जासाबबाय थिग दं अनलाफोरबो दंमोन जायोबा बोरै मोनदों बै लामायाव ना फिसा ना गिदिर फिसालै फिथिख्रिनो जाबाय थाबालै अनलाखौ आं बारा मोजां मोनखाया हटेलनि बानायनाय ना मेरला बिदिनो दे खब'से सोना हो दे आंबो जानो नायना जों जागारसै बिदिब्ला ना मा सुजु जों जागारसै बाय बाय लोगोफोर